हाय लोगोफोर, बे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनगोन भारतआव सोर सोर गेदेमा बिथांमोनहा नबेल प्राइज मोननो हाखो बिनि सोमोन्दै आरो माब्ला बबे बिथिङाव मोननो हादों बेखौबो नोंथांमोना डिटेल्सयै बाहाय नुनो मोननाय जागोन। आरो नोंथांमोना बे आंनि जेनाखि भिडिअ'नि स्क्रिप्ट बेखौ नोंथांमोना PDF फाइलबो मोननो हानाय जागोन। डिसक्रिप्शनाव हाबनानै लिंकनि गेजेरजों नोंथांमोना डाउनलड खालामना लाब्लानो जाबाय। दानिया बाहाय गोबाव खालामाजासे नोंथांमोननो खिन्थानो आखायाव लालांबाय। फार्स्टआव नुनो मोनगोन नोंथांमोना फार्स्ट नबेल प्राइज मोनदोंमोन जोंनि भारतआव रबीन्द्रनाथ टेगर, जाय बिथाङा जन गण मन भारतनि हादरारि मेथाइखौ सुजुदोंमोन। दा बिथाङा फार्स्ट नबेल प्राइज मोननो हादों 1913 आरो जोबोद गोसो होनो गोनां बाथ्राया जाहैबाय बिथाङा इन्डियानि थाखायल' फार्स्ट नङा, एसियानि थाखायनो फार्स्ट होनदों। फार्स्ट नबेल प्राइज उइनार फ्रम एसिया हादरमानि थाखायनो एसिया हादरमानिफ्रायनो बिथाङा सिगांसिन मोनदों आरो भारतनिफ्रायबो मोननो हानाय जादों। दा बेहाय कुइसना बेनो, रबीन्द्रनाथ टेगरआ लिटारेचाराव मोनदों, लिटारेचार थुनलाइ सोरजिनायनि थाखाय माबे बिजाबनि थाखाय बिथाङा मोनदों बेखौ नोंथांमोनहा मिथियाबो जानो हागौ। बाहाय श' खालामनाय जाखायो। बे जाहैबाय गीतांजलि खन्थाइ बिजाबनि थाखाय बिथाङा नबेल प्राइजखौ मोननो हादोंमोन। बेखौ जों मिथिथारनांगौ। मोनफ्रोमबो एग्जामाव मोनसे नङा मोनसे कुइसन फैयो। नेक्स्टआव जाहैबाय सेकेन्ड टाइम मोननो हादों C.V. रमनआ जादों 1930आव मोनदों फिजिक्सनिफ्राय बिथाङा मोनदों। नैबे फिजिक्सनिफ्राय ओमफ्राय इयारा जाहैबाय 1930, नामा जाहैबाय C.V. रमन। बेनिफ्राय थार्डआव मोननो हादों 1968आव मोनफैदों। बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा हरगोबिन्द खरानाया मोनदों मेडिसिनाव। नाथाय बाहाय मोनसे गोसो होनो गोनां नैबे रेडजों नोंथांमोननो होदों। बाहाय इन्डियान अरिजिन बाट US सिटिजेन। अरिजिन माने जोनोम जानायाल' इन्डियायाव जादों, नाथाय USनि आमेरिकानि सिटिजेन जाहैबाय बिथाङा। अब्लाबो बेखौ इन्डियानि हिसाबै लानाय जादों। दा बेयो बिथाङा थार्ड हिसाबै मोनदों, माने थामथि खेबाव मोनहैदों बिथाङा भारतनिफ्राय 1968आव। नेक्स्टआव नुनो मोनदों बाहाय नोंथांमोना फोर्थ, जाय भारतनिफ्राय ब्रैथि नबेल प्राइज मोननो हानाय 1979आव मोनदों मादार टेरेसा बिथाङा मोनदों फेस्ट, गोजोननि थाखाय मोनदों फेस्टआव। दा बेहायबो मोनसे गोसो होनो गोनां दं। बेहाय रेडजों नोंथांमोननो होनाय जादों। बे जाहैबाय बिथाङा आलबानियाननि जोनोम बिथिङै आलबानियानाव जोनोम मोननाय, नाथाय भारताव नोगोरारि जाफैनाय। ओंखायनो आलबानियान अरिजिन बाट सिटिजेनआ जाहैबाय इन्डिया, जोंनि भारतनि नोगोरारि, ओंखायनो बेखौ लानाय जादों। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ नोंथांमोन मोनदों बाथि खेबाव मोनदों 1998। बेहाय 1998आव मोनदों नैबे अमर्त्य सेनआ मोनदोंमोन इक'नमिक्सनिफ्राय। बेयो अरिजिनबो सिटिजेनबो इन्डियानि, बेखौबो गोसोआव लानाया मोजां। बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोनदों 6th 2009आव मोनदों बिथाङा भेंकटरमन रामकृष्णन। बिथाङा मोनदों केमिस्ट्रियाव मोनदों। बेयावबो मोनसे गोसो होनो गोनां जाहैबाय बाहाय इन्डियानि अरिजिन बाट US सिटिजेन। भारताव जोनोम जानाय, नाथाय आमेरिकायावसो बिथाङा नोगोरारि हिसाबै थाहैदों, दा दंहैयो। अब्लाबो बेखौ भारतनि हिसाबै लानाय जादों। सोरमोन? भेंकटरमन रामकृष्णन। केमिस्ट्रियाव मोननो हानाय जादों। दा बेहाय नोंथांमोना सानै भारतनि जोनोम जानाय नाथाय आमेरिकायाव नोगोरारि जाहैनाय, ओरैबायदि लकसान जायो जोंनि भारत हादरनि मानसिफ्रा दि भारताव थायालासेनो गुबुन हादरखौ अनसायहैनाय। बे जाहैबाय कारेन्सिनि थाखायनो थाहैयो फ्रायानो आमेरिकायाव। बे जाहैबाय जोबोद लस जायो। अब्लाबो दा नोंथांमोना बाहाय सानै नुबाय, नबेलिस्टआनो माबायदि नबेल मोनलायलायनायानो माबायदि थांखो, बेखौनो जोंहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दाना लास्ट बाराव मोनदों 2004आव कैलाश सत्यार्थीया मोनदों। बेयाव पेस्टनि थाखाय मोनदों। बेनो जोबथा दिनैसिमाव नबेल प्राइज मोननाया भारतनिफ्राय। बिथाङा कैलाश सत्यार्थी 2014, बिथाङा पेस्टनि थाखाय मोनदोंमोन। बिथाङा भारतनि नोगोरारि आरो भारतनिनो सिटिजेन।
दानिया बे जोबनायाव मोनसे बाथ्रा बुंनो आखायाव लानाय जों नोंथांमोना जानाखि सावगारियाव नुदों बेहाय सिगाङाव गुबुन भिडिअ खालामखांबाय बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा बेखौ नायना लानो हायोबा मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होनबा गावबा गाव सांग्रां जानाया मोजां। साइबार क्राइम, बे जाहैबाय साइबार क्राइम, जोंनि इन्टारनेट बाहायनायनि गेजेराव जों बबेखौ खालामोब्ला माबा मोनसे गोरोन्थि जानो हागौ, दायनिगिरि जानो हागौ। बिनि थाखाय जोंना सरकारा साइबार क्राइमनि जानाखि रुल्स एन्ड रेगुलेसनफोर दङ बेफोरखौ जोंना होखाजोबनाय दङ। दा बिनि सायाव आं मोनसे सिगाङावनो भिडिअ खालामखांबाय, नाथाय नायगिरिफ्रा जोबोद खम नुदों, नायदों। बेखौ जानांगौ गोनांथि गैया साननानै नायाखै। बेनि थाखायनो नोंथांमोननो बाहाय मोनफ्रोम भिडिअआव आं होफानो टारगेट लादों। बे फार्स्ट टाइम होफानाय जादों। दा बे भिडिअनि लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव नुगोन, बाहाय हाबनानै नायबानो नुनो मोनगोन आरो गावबा गावखौ सेभ खालामनानै लानो हानाय जागोन आरोखि। माबे बिथिङाव थाङोबा, माबे खामानिखौ मावफ्राङोबा जों नेटआव जोंहा दायनिगिरि जानो हागौ, बेनिफ्राय जों बारग'नायनि राहाखौ मोनगोन। बेनिखायनो नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनानै नाय। अब्ला लोगोफोर, भिडिअआ नोंथांमोननि थाखाय साबजाथाव जादों ना माखो नोंथांमोननि सायाव। नाथाय नोंथांमोना जुदि बेबादि आरोबाव गुबुन मोनबावनोबा थुलुंगानि थाखाय नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नाथाय नटिफिकेसन बेलखौ थुनानै होनो दाबाव, बाहाय नटिफिकेसन बेलखौबो थुनांगोन, अब्लासो नोंथांनाव इनफरमेसना थांगोन। अब्ला लोगोफोर, एसेनोसै दिनैनि थाखाय, गोजोन्थों।